हामबाय जोंनि मेडिया रखनो नरनि सार्भिस नरकनि हार्डवर्क नरक जन सुबाय दंबो जों नरक पाइफ्रे हामबाय फरो एक्चुअली खाना जोंनि मेगा बाइक रैली जोंनि नासिक मुं एक्चुअली अबनो जोंनि पीसफुल और ताकरजलाम जायो कয়েক दिन रमुई किसा वायलेंस हंगी दङ जों वायलेंस नो जों हामजागिया जों शांति कामी बरकरो जों पीसफुल बरकरो आमसानि लोकरखनो जों मन बार्ता होननानै बगि जों खायो जे मम सिनि और बाइक रैली अमंखा पीसफुल बाइक रैली एवं चिनी आगामी दिनो पीसफुल तंनानै बगिनो और चिनी जे बाइक रैली जे अपील एवं चिनी और ताकरजला चिनी जे कन्स्टिट्युएन्सि बरकनो जों गायसा आस्था सोनानै दरकार जों दिब्राम थारो पीसफुलनि बगिनो और बाइक रैली खायो जों खाना चिनी और बाइक रैली खा चिनी ताकरजला जे जमिनी गानानि जे नर्थ ताकरजला स्कुल आरो चिनी गैदारिं टाइम यावनाय जागांनाय आमनि यागुलो जम्पुइजलाव फायनाय जम्पुइजला हयते जों थांनाय चिनी यांगो चिनी ताम साकाम अंको खुमतायाव थानाय खुमतायाव थांनाय बिक्रमल सोंतै जों आयं हाबै थांमानि यागुलो जम्पनगर ति कगै जों हाइन हाइ तैसा यांगो मनफर्टि फायै मांकान्दाति फायै जों खुमलंगो जों चिनी गैदारिं पॉइंट जों बाथाकबाय कखै चिनी अ जे बाइक रैली अबो चिनी स्ट्रेंग बहनि मानो ते चिनी बसकांनि जे मुभमेंट जे ग्रेटर त्रिपुरा लैंड जे चिनी परमानेंट सल्यूशन बगै म किन्तु गायसा मुभमेंट जेंनि थांमान किन्तु गायसा महाय बात्ता से गोजान दिगे थाङो एक्चुअली नरक साना दं मुसुंगिया हायफोर नरक संगाबा मासालासिनाय जों साना थांखाय चिनी सार सिदामनो जों बेले रेसपेक्ट खायो ब ते कुनु जागै चिनी अ 12 ताका जलिनो खरसा गोसाम EM जों बनो बेले रेसपेक्ट बु खायो ब चिनी तिप्रा मथानिनो खरसा वारियर्स बुबागन खरसा सेंकरा तंमानि याबा जों बुनो खानो बाक्सनो जे किछु दिन सिगां बा ब वानसकना जे जों तिप्रा मथाव तंलिया TSP ओ थांसिनाय बा थांका किन्तु एक्चुअली आं नुगिया बरावबो फरो TSP ओ थांका किन्तु साना थांके जोंथाव मा सालायो दा चिनि दफाव तो जों थानसानि बगैसे बुबाग्रा रिंनि दं ताव जतन ग अ थानसानि मारिबो अ थानसानि दंमान जरगो जों जदि अमहाके कागै थांका हंखाय किन्तु चिनि बगै गाहाम पजिटिभ मंगला आं मुसुंगो बरहे खरसा सिनियर लिडार बुबागानि पलिटिकल सेक्रेटारि ब थांनाय 3 बছর ता बाखे तिब्रामथा 3 बছর जेता आसाय मानि जों नुखा 3 बছर जदि जोंआसो सेक्रिफाइस खायमे आंखो बाकिता जीवन जों बाके सेक्रिफाइस खायो जे चिनि परमानेंट सल्यूशन बगै कारण जों तो साइमन चिनि अ तिब्रामथा थांका केमनो जों EM केमनो MDC केमनो MLA साना बै जों संसाबाय जे नासिक बुबाग्रा साइ दङ बनो जे चिनि परमानेंट सल्यूशन बगैसे जों म फाइट खाय दंमानि जागावो जों तामनि बगै अमहाय कागलाय फैलामने मुसुंबा कारण TSP ठीक आसे TSP जों ADC प्रो चिनि तिब्रामथानि चिनि रेजिस्ट्रेशन करियंगै जोंहा प्रो जों TSP नि मुङै जों बासा खामसै इन द मीन्स ऑफ TSP पार्टी बाय चिनि सारा जीवन दं थाना तिकुनो कौगे कारण बरो पार्टी नो नासिकि हामजागमनिया बुबा गरानो हामजागै चिनि दिमानो हामजागैसे बरो जे तिब्रामथाव फेमिनि कारण ओंगे पार्टी नि मुं बायताम खानेबा ना TSP ना ताइदो YZ फोनांमोन अब मैटर किन्तु चिनि मैटर का चिनि नासिक मुं चिनि आइडियोलॉजी अब चिनि किन्तु नासिक मुं दंनायनि दरकार आर जारा बाक्सा बरक तिनि तिब्रामथाव एक्चुअली साना थांगाके मा सावो बाक्सा बरक एक्चुअली और बिजनेस खाने फायमा हाय जे ADC इलेक्शन नि परे गोबां लिडार फायके जस्ट कैसे बिजनेस खायो आंगरो फायो तामनाय बुट बासाव टिकेट महाराजनि को टिकेट मांखांखाय MLA अंगनाय अबनो चिना दारा ति फायनाय र किन्तु बुबाग्रा जतिस सिनिवो साबनो टिकेट देनाय साबनो बुट बास देनाय साब दहन बगि सामुं खाय तो अब किन्तु बुबाग्रा साइ सिनो आमनि बगै जारा टिकेट मायावो ताव बासा गोबां बर रिजार्निं गोबां सालायो थांलायो फायलायो होनलाय किन्तु चिनि नासिक मुं किन्तु अबैया चिनि नासिक मुं कासे से ग्रेटर तिप्राले अब नेता बाय कुन दिनो पार्टी चलिया तबो सपोर्टर चिनि जे ग्रासरूट लेभेल दंना चिनि वारियर्स रक अबसे आगे बसों ADC गभर्नमेंट फर्म खायन सिगांबो जखन तिब्रामथा जे फरो जों NGO दंफ्रु बहायनो किन्तु आफरो जों बरकु नासिक लाया साब MDC नाय साब MLA नाय केउ नासिक लाया जों चिन दखान बगिन जों सामुं खाले फयो आं मनो सानामु सुङो जारा तिनि तिब्राम फेया करे जे TSP जेनरल कक सामानि तिनि बुबाग्रा लिडार से कुनु तुबि माय आंखो जे बरक र तिनि गोबां मा सालमि पलिटिक्स खाय फैलेगा राजनीति खाय फैलेगा बरले ताम तुबि मांखाबा आर फ्यूचर ताम तंबा साला
जों आं बरनो डाइरेक्ट ब्लेम खायना मुसुनिया जोंनि आंकल सार सिदामबाय जोंनि सार दिनेश नुखा किन्तु बरक जे बरक बुबागान बै थै मानु सानैसे ताबो 3 बছর बायसे तिनिखौ बुबागान हामना साननै चेंगि दं जों आबोनो वान सुनायखे बेलाय वांगा सिंसा कारण आगेरावबो जों ब्रन एक्टिविटीज रक नुखा स्पेशल सिन और सार सिदाम हामिया सामलैया जेता बागे जोंनि पार्टी कागै आगे जे आईपीएफ दं प्रो बाहायनो एनएसपीटी खायै आमथिखौ सरकार सबायै टेके सरकार चालाय मनो जों नुखा एसेल' अबहेलाव वान सुमुं रक आं बनो कयनाय आं बनो बेलाय हामजागो जोंनि एरिया नाम जोंनि सिनियर लिडार हिसाबै आं बनो मन कयनाय बरक हाय बरनो हयरानि बरनो बिभ्रांत खाया दंखायनो जानाय कारण बरनो बिभ्रांत खायगोनखाय बरक साजे साजा किन्तु अबनो काहां सिनिनाय हेसि हामबाय नादि एक्चुअली मतो जतनो डेमोक्रेसी ओ खायनि मन के बरो रिजन दि मानो के बरो नि पोस्ट नो सैटिस्फाइंग यांगै मानो हयतो बासा पोस्ट नाय ओइबो आं मथा तिबना मथा तंनाय अमाय गमा किन्तु सेक्रिफाइस न दं तांनि माने बुबाग्रानि जि खुचि किन्तु तिनि ब पोस्ट नाय ओइ किन्तु तिबना मथा तिनि खाय दं के बाकी वारियास बंगै मानो पजिटिव जदि चिन्ता खायगोन जों नेगेटिव मां चिन्ता खायनि को गया जों पजिटिव चिन्ता खायनि दरकार गाय आम हाय आं वानसो चिन्ता करजलाव तो आपातत जों आम हाय नुक जायगा आम हाय लिडार बुकरै तंगो बाक्सा बुक सुचिन र तंगो हायसे तिब्रा मथा तंतैनो बहा तिब्रा मथा हामिया सानाय आम तिरो कमा निउस रबो नुखा जेमन थांनाय किछुदिन सिगां जोंनि 12 ताकर जलाव एसे इन्सिडेन्ट थांगानो जथं सायमान जे इन्सिडेन्ट 11 तारिखनि सिमिन तामनि सानाय बनो बाक्सा अर फैयो एमन नाटक खायपेखा जे नाटक तिब्रासा तामबै जों बुलाय तिब्रासा आमसोगा हामजोंनाय नांगो अ दफा कमाय थानायखा अ दफानो ते भाइके मा थांसिनाय आं नुखाय जे गावन नाटक आं अ नाटक नो बय जारा तिब्रासा सानाय रनो आं बिनि साना मुसुंगो आसक तिब्रासा हामनो दंखांखै तिब्रासा दिमाना तांनि तिनि हामजोंमाय तिनि तांगे तिब्रासारनि बगै सामुं खानेन पुरखे आके थां आं तिब्रा खायमेयानो तांगे रोमान स्किम साना थांफोरखौ सायमेयाव हा तिनि सुंगर नुखा जे दिनो लास्ट तिनि जे इन्सिडेन्ट नखा अ जंबि बाजारनि अ लामाव अ ब्लक हातेनि लामाव फायो तिनि पाकिस्तान पार्टी ब्रिज गानाव फायो जे बेबो टुर सालावखा जे बेबो दासेंति हेक्या आ दिनो जों आं स्राय साजा तिनि अनरेबल मिनिस्टार नो नरक सिनु तिनि ट्राइबल फेमिलिस आं पहिलावनो साका जे अरा फातानि बरनो तुबुय फायो एटा खयबला खानानि थामनि दरकार बा तिनि अरा नुखानो अरन बरक खरसानो गया आजराव मानदेनि बरक दंगो आं खयरानि बरक दंगो आमति गामा जों इनफरमेशन बो मा खालास गय हरजराव फाय अरा एटा खयबला खानानि अमहानो दरकार नाया ना गासै तिब्रासा हाव दंखते ककुरै आं वांसुका तिनि ताखुनि मनि नक सबाय जाका बलै आबो दुखजनक आं बुसे बेलेखे साजागिया ओइ भायोलेन्स रक बेलेखे साया तांनि माले जों भायोलेन्स खाय बरन नारगि माया जों हामजामन बिसिं दिनो जिनि बसकाने दिनो बुसुं जिनि संगठन हुंतु बुबागानि जिनि जे फाइट हुंतु बरन हामजामन बिसिं जों बुगान जों चेष्टा बो खाय दङ जों भायोलेन्स रक अ जे तामनाम हाय जे एका आतंक अबको दिनो शान्ति कामी बरो साजागिया किन्तु नुखा जे दिनो बीजेपी नि अर जिनि कार्यकर्ता कायसा तामनाय बनो प्रोग्राम दङ जे बुखरी कमिटि हरो गय आयं ताकरजो किसा इन्सिडेंट गुन्दु गुलुं का किन्तु आफरो सिनि सपोर्टारनि कर्मीरनि बाइरा बेले सबाय जाखा गम खेती ब्राखानि बाइक सबाय जामा कलाय दुबा मो बेले खय खति बेले गम हेरक साया बेले खना गय लास्ट देव बहायनो बाइरा सबाय गलां जाखा अमारो गमा इन्सिडेंट उन्दुइ दं गबो आं कयना मुसुमो राज्यनि प्रशासन तंनाय र जेते बीजेपी गभर्नमेन्ट सुसु तदन्त खायतु गय जों नुखा जिनि बरक खरसान रमितलां थाखा हरक फायो जेता जिनि सम्राट देव बर्मा ब बेचारा नगद थुइ दं जामानि इनोसेंट अ जे घटना बे कोनो सम्पर्क गरै किन्तु बनो रमित लांनि थानि फिनि सदरा ब्र सकक गया ओंखाय अर जे गुलागुलि ओंखा पुलिस खरस दुखुमां खानि सौजर तिनि जे पुलिस एडमिनिस्ट्रेशन तंनाय र किन्तु एक्चुअली बस दुखुमां का बा दुखुपन मांखना किन्तु साब कखाबले इन्वेस्टिगेशन खायावो बाहिके ब्र अरेस्ट खायमां का आपसन पुलिस आं बय जों जिनि जे बाइक रेली जिनि खालाम जे बाइक रेली अबनो जे जों फुंनि 9टा 8टा 8:30 बा 9टा रनि बिसिङो जों गेदारिं कमप्लिट खायै जों 10टानि बिसिङो न जों अ टागबे अंखारि चिनि पीसफुल जेता बाइक रेली अ टागजों बरनो जों अबनो मेसेज होनाय साथि मन बरनो जों मेसेज होनाय जे अ टागजों तिब्रा मठारो जों पीसफुल नायो जों शान्ति नायो एवं केवल जों अर गुन्दुगुल खानानै थांया जिनि एरियायाव जों शान्ति कारण तामि बागि मासाका माले गोबां मा जागाव फायै फातानि बरक फायै हुमकिरि लांथां बोरि बसा बुसु याका जागला बुनाय टकनाय जे फाइटिनो रिकलां थाङो गे वेपन्स तो कि गुरु अस्त्र ति गुरु
luha ni daw rod even daw event ta ba sake ma sane ko on camera o sadane ko event chini da jeng basana ko piso suri ko amsan om ha ekta gotona sun gotimon ni ko gomorok to totally singoro asogoi tam nai bono খুশি খাই টংজানি ক গেও জরাও তো যতন বিপ্লবীয়া শান্তি মা টংনা অবন সিং নাসিক মন্তে খানানি যে বাগে দিতা